आफानि लोमजानाया बारा जादों, बेखायनो न'आवसो थांब्रबदोंमोन आं। बेयावनो एसे लेट जाबाय। मा आरो लोमजानाया बारा जादोंनो बेखौनो नायनो थाङाखै बे? ओंखामबो जाखांसिगौमोन आङो। आबाबो मालायनाव थानाय ओरैसो जानो ना ओरैसो जानो माहाजोनजोंसो बुंजालायनाय जायो न'आव थांब्र' फैब्र' खालामनाया। जोंबायदि आखाइयाव थाइसेबो रां रुफा गैजायै सुबुंफ्रा लिलाय लिलाय थैनायनि अनगा जेबो राहा गैया आइ। नोंसोरनि थाखाय दुखु जायोसै आइ। आं नोंखौ बेफोरबायदि जानो होआ आफा। जेरैखि बिदिब्ला आंखौ नांसिगौहाब्ला आब'। मानो बिदि बुंदों आगै? सोलोंथाइयानो बयनिबो गुदि आगै। जेरै नों दा आंखौ नुगासिनो दङ, सोलोंथाइ गैयिनि थाखायनो आं दिनै मालायनाव खामानि मावग्रा रुवाथि जानांदों। सोलोंथाइ थानायमोनब्ला आं माबा मोनसे राहा दिहुननानै लानो हागौमोन। सानसे निखावरिया निखावरियैनो थाबाय थाया। सना मानो लाबोफिनखो आदा? नों हालासै नामा? नांला। नों आंखौ गावनि बिदा असे बायदि साननानै ला। नोंबो सासे बिमा गैजायै मावरिया, आंबो सासे बिमा बिफा गैजायै मावरिया। जोंनो फिसा नों फैदों? औ, नों देहाखौ माबायदि मोनदों आदै? आरोबाव आं